बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार भिडिअ लाबोदों बे जाहैबाय नोंथांमोनहा नुगोन आसाम टेटनि थाखाय आरो बे आसाम टेटआवल' नङा गुबुन गुबुन एग्जामफोरावबो बेनि पार्टआव थायो जेरैजाय आसाम टेटनि बेलायाव जोङो नुदोंमोन पलिटिकेल साइन्स पार्टनिफ्राय अदेबानि इउपि सेक्सनाव थानाय बेयो ससियेल साइन्सनि दा बेयावहाय नुदों दा गभर्नमेन्ट बेयाव दं कनसेप्ट अफ गभर्नमेन्ट भेरियास टाइप्स अफ गभर्नमेन्ट ओमफ्राय स्टेट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो लकेल सेल्फ गभर्नमेन्ट बे आरो डेम'क्रेसि प्रिन्सिपल्स इलेक्शन प्रसेस रल अपोजिशन पार्टिस डेम'क्रेसि बेफोरनिफ्राय जाथावथाव कुइसनफोर माखासे बुथुमदों दा बेनिनो नोंथांमोना बाहाय प्रेक्टिस कुइसन हिसाबै मोनगोन दा बेखौ फारि फारि नायलांबानो जाबाय आरो माखासेखौ नट टाइपनिबो मोनगोन गासैखौबो होजोबनो हादों बेथ' नङा नोंथांमोनहाबो बेखौ बुजिखागोन नाथाय जाखिनि होदों बेफोर कमन आरो एबा इम्परटेन्ट माखासे दा बेखौ नोंथांमोननो जथायना लाबोदों दा दङ फार्स्टआव जोंहा गाहायनि बबेयो बयजोंबो अनसायजासिननाय सरकारनि बाहागो होनदों आथिखालाव बयजोंबो गनायजानाय सरकारनो बेवहाय दं फार्स्टआव सुबुंखान्थि एबा डेम'क्रेसि राजा खुंथाइ एबा किंडम एबा मनार्सि समाजखुंथाइ दङ बेहाय जाहैबाय जोंहा नुदों समाजखुंथाइ जाहैबाय कमिउनिस्ट पार्टि बेनिफ्राय दङ जोंहा नै सासेयारि दैदेनगिरिनि खुंथाइ दा गोदो जेखौ सोलियोमोन दा बेफोर गासै मोनब्रैनि बेलायाव जोंना डेम'क्रेसि एबा सुबुंखान्थियानो बयनिख्रुइबो गोनांसिन जानानै दङ दा बेथ' गोरलै बयबो बेखौ बुजियो दानिया गाहायथिंजाय सोर सोर दङ बाहाय नायदिनिफ्राय मा दं फार्स्टआव होनदों सरकारखौ बाहागो रानजेननाय गिबि सान्थौगिरिया सोरमोनदों सोर फिलसफारा सरकारखौ बाहागो रानदों होनदों जे राजा खुंथाइ प्रजा खुंथाइ एबा मा होनो समाज खुंथाइ बेबायदि गुबुन गुबुन बाहागोआव रानजेननाय मानसिया सोरमोन होनदों बाहाय दं साब्रै एरिस्टटेल प्लेट' लिकक आरो सक्रेटिस होदों दा बाहागो रानजेननाय होनदों बाहागो रानजेननाय होननानै बुङोबा फार्स्ट जाय बानायजेनदों बे जाहैबाय प्लेट'आ बानायजेनदों होनदों बेनि उनाव एरिस्टटेल लादों आरो बेनि उनाव लिककआबो लाहैदों दा आथिखालाव सोलिनाय सरकारनि बाहागो राननाया लिककनिजों सोलिदों सक्रेटिसआथ' मालाय बिथांमोननि सिगांनिसो बेथ' नङा सरकारनि सोमोन्दै बिथाङा सानाखै बेनिखायनो फार्स्ट सानजेनग्राया जाहैबाय जोंना फार्स्टआव प्लेट' बेनिफ्राय नों गाहायनि बबेयो प्लेट'आ राननाय सरकारनि बाहागो नङा होनदों प्लेट'आदि सरकारखौ बाहागो रानजेनदोंमोन बेनि बाहागो राननायफोरनि बेलायाव मोनथामल' रानदों बेयाव बिथांमोनहा मोनसे रानाखै मोनब्रै गैया मोनथामल' दा बेनि मोनब्रैयाव बबे मोनसे गैया होनदों बिथाङा रानदों मनार्सि एबा राजानि खुंथाइ बेखौ बिथाङा दङ बेथ' दंखायो बिथांनि राननायाव आरो बिथांनिया बुंबावदों एरिस्टक्रेसि एबा साब्रै साबा दैदेनगिरि जानानै खुंनाय एबा सासेयानो दैदेनगिरि जानानै खुंनाय बे मोनसे बेबो दंमोन पलिटि एबा रायजोफोरजों खुंजानाय होनदों बे मोनसे बेबो मोनथामबो सोरनि प्लेट'नि राननाय बाहागो नाथाय डेम'क्रेसिया गैयामोन डेम'क्रेसिखौ सोदोबखौ उनावसो बाहायफैदों दा बेखायनो प्लेट'आ बाहागो राननायाव डेम'क्रेसिया गैया मनार्सि एरिस्टक्रेसि आरो पलिटिया दंजोबो दानिया आथिखालाव बयजोंबो गनायजानाय सरकारनि बाहागो खालामग्राया जादों माने मा आथिखालनि बयजोंबो गनायजानाय सरकारनि बाहागो जिहेथु दङ दा बेखौ सोर रानदोंमोन बे जाहैबाय बेवहाय दङ स्टेफेन लिकक प्लेट' एरिस्टटेल आरो सक्रेटिस होदों दहायनो फार्स्टआवनो बुंखाबाय बे साथामा जानो हाया फार्स्टआवथ' प्लेट'आ रानदोंमोन आथिखालाव रानजेननाया स्टेफेन लिकक बिथाङा बाहागो रानदोंनो आरो बे आथिखालाव बिथांनि राननायजों सोलिदों दानिया गाहायनि बबेयो लिककआ राननाय सरकारनि बाहागो दानिया लिककआ मा बाहागोआव सरकारखौ रानदों दा बेयाव दङ जोंहा नुदों डिक्टेटरशिप एबा सासेनि खुंनाय एबा सानै साथाम लिडार जानानै खुंनाय डिक्टेटरशिप बिनि सायाव बे मोनसे आरो डेम'क्रेसि एबा सुबुं खुंथाइ अब्ला डेम'क्रेसिखौ लिककआसो बाहागो रानजेनदों बेखायनो दहाय प्लेट'नियाव मोनाखैमोन दा लिककआ बाहागो राननाया डेम'क्रेसि आरो डिक्टेटरशिप बे मोननैबो बिनि थाखायनो बेनि नैबे दा गाहायाव अपसन होनाया 3 जागोन 1 नं आरो 2 नं मोननैबो होननाया बे जागोन गेबें 3 अपसनामोन गोजौनि मोनसेबो नङा बेथ' नंखाथारा दानिया गाहायाव फैदो आथिखालाव सुबुं खुंथाइ सरकारखौ बाहागो खालामदों डेम'क्रेसिखौ मोनब्रै बाहागोआव रानदोंनो आथिखालाव ओंखायनो मोनब्रै अपसन आरो बे मोनब्रैया जागोन दा होमब्ला 2 नाम्बार अपसना राइटमोन आरो मोनब्रैया मा बेयाव दङ नायदो मिरुसियारि होनदों जिहेथु जोंहा मिरुसियारि सरकार बेनिफ्राय जथाय सरकार बेनिफ्राय दङ संसदारि सरकार आरो हादोरगिरियारि सरकार बे मोनब्रै बाहागोआव आथिखालाव डेम'क्रेसि एबा सुबुं खुंथाइ रायजोखौ राननाय जायो होनदों दानिया संसदारि सरकार खान्थिया गिबियै जाजेनदों बबे जायगायाव संसदारि सरकार जाजेनदों होनदों बाहाय दङ माने पार्लियामेन्टारि गभर्नमेन्टआ बबेयाव जाजेनदों बे जाहैबाय USA जार्मानि हलेण्ड USAआवथ' पार्लियामेन्टारि सरकार जाया जार्मानियाव जाया जार्मानियाव जायो हलेण्डआवबो जायो नाथाय इंलेण्डआवसो जाजेनदों USAआवथ' प्रेसिडेन्सियेलसो दानिया फैदो संसदारि सरकारनि आखुथायफोर होदों दा बाहाय मोनबा दङ संसदारि सरकारनि आखुथाय बेनि बेलायाव बेखायनो बाहाय नोंथांमोना नट टाइप खालामदों कुइसना जेरैखि सोङा गाहायनि बबेयो संसदारि सरकारनि आखुथाय नङा होननानै मोनब्रै होनानै मोनसे गेरेन्टि होनो हागौ
एबा मोनसेल' सोंनानै बियो बबे गाहायनि बबे सरकारनि आखुथाय होननानै गुबुन गुबुन सरकारफोर होनो हागौ मोनसे आखुथाय होनानै सोंनो हागौ बेफोरबायदि सोङोबा नाथाय गोसोआव लानांगौआ बेखायनो बेहा मा आखुथाय दं बेखौसो लानांगोन। संसदारि सरकाराव जोंहा सानै गोरा गाहाय थायोनो मावफुंगोरा सोद्रोमाफोरा आयेन आफादनि सोद्रोमाबो जायोनो आयेन आफाद आरो मावफुंगोराफोरा सोमोन्दो थायो होनदों। मन्त्रि आफादआ आयेन आफादनि सेराव खर' गंग्लायनोनो मन्त्रि आफादनि बयबो खर' गंग्लायनायनो मन्त्रि आफादा माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आयेन आफादाव गासैबो खर' गंग्लायनांगौ जिहेतु दा बेखायनो मन्त्रि आफादनि बयनिबो खर' गंग्लायनाय होनो। दा बे मोनबा आखुथायफोर दङ। बेनिफ्राय बुहुमनि देरसिन जथाय हादोरारि सरकारा सोलियो बबेयाव सोलियोनो बबेयाव बयनिख्रुइबो बांसिन इउनाइटेड गभर्नमेन्ट एबा सरकारा सोलियो जाहैबाय बे USA जोंहा नुदों USA बे जाहैबाय भारताव आमेरिका जथाय हादोराव बयनिख्रुइबो बांसिन एबा देरसिन जथाय हादोर खान्थिया सोलियो होनदों। बेनिफ्राय हादोरगिरियारि सोरखारनि आखुथायफोरा मा होनदों हादोरगिरियारि सरकार प्रेसिडेन्सियेल सरकार बेबो जाहैबाय USA आव सोलियो बेनि आखुथायफोरा मा होनदों बेबो सोंनाया दहायनि बायदि सोंनो हागौ मोनसेया मोनब्रै होनानै मोनसे गोरोन्थि होनानै सोंनो हागौ बबे गोरोन्थि आरो नङाबा मोनसे मोननै होनानै बियो बबे सरकारनि आखुथाय होननानैबो सोंनो हागौ बेखायनो गासिखौबो गोसोआव ला बाहाय 6था हादोरगिरियारि सरकारनि आखुथाय दङ। हादोर गाहाय आरो सरकार गाहायनि गेजेराव फाराग गैयानो माने सासेयानो सालायो हादोरगिरियानो। बेनिफ्राय गोहोआ जुदा खालामनाय खान्थिनो हादोरगिरियाव गोहोआ जुदा खालामजायो होनदों। मिरु जेरैजाय गुबुन रायजोनियावबो बिथांमोननियाव रायजोनियावबो जेरै थायो रायजोगिरि बेनिफ्राय आरो हादोरावबो हादोरगिरि थायो माने स्टेट आरो सेन्ट्रेल मोननैजों आलदा आलदा। बेनिफ्राय हादोरगिरिनि थि मावफुं सम थायोनो टार्म थायो आयेन आफादनि थि मावफुं सम थायो बेयाबो टार्म थायो। मन्त्रि आफादा खालिबोल' सुबुरुन होयो मन्थ्रिफ्रा हादोर सालायनो हाया खालि सुबुरुनल' होगोन। गोरलैयै सोलायजायै संबिजिरनो बेना जाहैबाय रिजाइड कनस्टिटिउसना रिजाइड जायोनो माने गोब्राब। बेनिफ्राय भारत हादरा दरसे मानो मिरुसियारि सरकार ना जथाय हादोरारि सरकार ना खावजथाय आरो ना गोजौनि मोनसेबो नङा होनदों। दा भारत हादराव मिरुसियारि आरो जथाय हादोर मोननैबो दं बेखायनो बेखौ खावजथाय हादोर होननानै बुंनाय जायो। मोननैबो दङ जेरै जोंना मिरुसियारियाव जोंना मिरु सरकारा जोंना भारत हादरखौ जेरै सालायो एगजामपोल हिसाबै आरो हादोरगिरियारि सरकार जुथाय हादोर हिसाबै जोंहा भारत हादरा 28था रायजोफोर दं बेनि मोनसे जथाय बे आखुथाय जेरै जाय बेखायनो खावजथाय हादोर। दानिया मिरुसियारि सरकारनि आखुथायफोरालाय मा बेयावबो गासै नोंथांमोननो मोनबा होदों मोनबा दङ बेखौबो सोंनाया आलदा आलदा सोंनो हागौ। फार्स्टआव दं गोख्रों मिरु सरकार माने मिरुआनो गासैबो गोहोखौ लाजोबो। लिरजानाय एबा लिरजायै संबिजिर माने भारत हादरनि एबा गुबुन गुबुन मिरुसियारि सरकारनि आखुथायफोरा मिरुसियारि सरकार थानायफोराव संबिजिर एबा कनस्टिटिउसनखौ लिरखायोबो मालाबा लिरजायैबो थायोनो जेरै इंलेन्डआ लिरजायाखै मिरुसियारि सरकार नाथाय भारत हादरा मिरुसियारि सरकार थाफान्दोंबाबो आखुथाय खावसे दंब्लाबो बेना लिरजानाय संबिजिरा। बेनिफ्राय मोनसेल' नोगोरारि मोनथाय होनो सासे मानसिया मोनसेल' सिटिजेनशिप मोनो नाथाय प्रेसिडेन्सियेलाव हादोरगिरियारि सरकाराव एबा जथाय सरकाराव मा दङ मोननै नोगोरारि मोननो हायो नाथाय जथाय सरकाराव मोनसेल' सिटिजेनशिप मोनो। लोरबां आयेन दागिरि माने मिरुसियारि सरकाराव मिरु सरकारा लोरबां जायो होनो मायाव आयेन बानायनायाव। बेनिफ्राय गोरलै संबिजिर मिरुसियारि सरकारनि संबिजिरा गोरलै जायो माने फ्लेक्सिबोल जायो जेरै इंलेन्डनिया गोरलै भारतनाबो गोरलै। बेनिफ्राय गाहायनि बबे हादराव मिरुसियारि सरकारा सोलिया होनदों सोलियाखौसो सोंदों बबे हादराव मिरुसियारि सरकारा सोलिया होनदों। दा बाहाय दङ मिरुसियारि सरकार सोलिनाया नेदारलेण्डआवबो सोलियो इटालियावबो सोलियो फ्रान्सआवबो सोलियो इंलेण्ड दंबा इंलेण्डआवबो सोलिगौमोन दा बे जापान दंबा जापानावबो सोलिदोंमोन नाथाय नै चीन हादराव सोलिया चीन हादराव माबि समाजारि हानजासो सोलियो एबा ससियेलिस्ट पार्टिसो सोलियो ससियेलिस्ट। बेनिफ्राय गाहायनि बबे हादराव जथाय सरकारा जोनोम जादोंमोन बेखौथ' बयबो मिथिगोन जे USA नङा होमबा इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका होखादों ओंखायनो बे जथाय सरकारा बेयावनो जोनोम जादों गुबुनफोराव नङा। दानिया जथाय सोरखारनि आखुथायफोर बेयावबो गासै मोन 7था दङ बेखौबो गोसोआव लानांगोन स्क्रिनशट खालामनानै ला नट खालामनानै ला गासैखौबो होनब्लानो मोनगोन। बाहाय दं गोहो बाहागो राननायनो जथाय सोरखाराव गोहोखौ बाहागो रानदों मानो होनबा सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्ट आलदा आलदा गोहो दङ। गोहोआ जुदाथि माने मा होननाय जादों आयेन आफाद ओमफ्राय मन्त्रि आफाद एबा मावफुं आफाद बेफोर गासैबोनि गोहोफ्रा आलदा आलदा। लिरजानाय संबिजिरा लिरजानाय जायो आरो गोख्रों जायो लिरजानायबानो गोख्रों जाखाबाय रिजाइड जाखाबाय आरो लिरजानायाबो ना लिरजानायबानो संबिजिरा गोब्राब जायो। रोखोमनै सरकार मोननै रोखोमनि सरकार थाबाय स्टेटनिबो थागोन सेन्ट्रेलनिबो थागोन जेरैहाय भारताव दङ
जेरैजाय स्टेटनि जोंहा मन्थ्रि दङ, स्टेट सरकार थायो, आसामाव आसाम सरकार आरो मिरुआव मिरु सरकार। नैथि नोगोरारि मोनथाय दङ, माने जुथाइ सोरखाराव मोननै सिटिजेनशिप मोनो होन्दों सासे मानसियानो। बेनिफ्राय उदां नियाय दागिरि होन्दों, एबा जुथाइ सोरखाराव नियाय एबा मा होनो बिजिर बिफान दानायाव एबा बिजिरनायनि राहायाव गोरा होन्दों, एबा उदां माने गावसोरनि बिबानखौ लानो हाजोबो। दानिया इंराजि डेम'क्रेसि सोदोबा बबे रावनिफ्राय फैदों होन्दों, बे जाहैबाय ग्रीक। बेखौ लाबानो जाबाय, गुबुनखौ नायनांला डाइरेक्टलि। बेनिफ्राय ग्रीक माबे सोदोबनिफ्राय फैदों होन्दों, बे जाहैबाय डेमस आरो क्रेटस, बे मोननैनिफ्राय फैदों, डेमस आरो क्रेटस। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय, डेम'क्रेसि सोदोबा डेम'क्रेस आरो क्रेटसनिफ्राय फैनाय जादों होन्दों, माने ग्रीक सोदोब। बेनिफ्राय राजखान्थि हानजानि आखुथायफोरा मा होन्दों, जोंहा पलिटिकेल पार्टिस, अपोजिसन पार्टि, बिनि सोमोन्दै दङ सिलेबासाव। राजखान्थि हानजानि आखुथायफोरा मा होन्दों, राजखान्थि हानजानि आखुथायफोरा दङ गौथुम, माने पार्टि नालाय जथाय बेयो मोनसे। बेनिफ्राय नेमखान्थि लायो, थांखि आरो बिखान्थि, माबा मोनसे नेम दं, खान्थिजों सोलिगोन बिसोरो, थांखि लागोन आरो बिखान्थि मावगोन, माने मोनफा मोनफा मोनसे माबा मोनसे बिथांखि मावगोन। बेनिफ्राय गोहो मोननो हास्थायनायनो पावाराव फैनो लुबैयो। हारिमायारि सार्थनि फारसे मान होनाय, माने भारा हादोर बा भारा हादोर, गुबुन गावबागाव हादरनि सार्थखौ मान होनांगोन। बे मोनब्रै अपसन बा मोनब्रै आखुथाया दङ। दानिया राजखान्थियारि हानजानि खामानिफ्रा मा होन्दों, राजखान्थियारि हानजाफ्रा गोबां खामानि मावनांगौ। बेयो जाहैबाय सरासनस्रा सुबुंफोरनो राजखान्थियारि सोलोंथाइ होनानै राजखान्थिखौ माबोरै खालामनांगौ बेनि सोमोन्दै सरासनस्रा मानसिफोरनो फोरोंनाय जायो होन्दों सोर, राजखान्थियारि हानजाया। आरो राजखान्थियारि हानजाफ्रा सरासनस्रा सुबुंनो राजखान्थियारि सांग्रांथि बांहोयो होन्दों। सरकारा, खुंबाय थानाय सरकारा माबा डिप्राइभ खालामदों नामा, बेफोरनि बागै थुनानै होयो अपोजिसन पार्टि एबा गुबुन गुबुन राजखान्थियारि हानजाफ्रा, आरो नोगोरारिफोरनो राजखान्थिया मा बेखौ खिन्थानानै होयो, सांग्रां खालामना होयो। सुबुं बिदुंथि दानायनो, बिदुंथि माने मेन पावार खालामना होयो होन्दों, माने राजखान्थियारि हानजाफ्रा मेन पावार लाबोयो आरो सुबुं बिबुंथिखौ गोख्रों खालामो, बिदुंथिखौ माने मेन पावारखौ बांहोयो होन्दों। बेनिफ्राय भारतनि गिबिसिन राजखान्थियारि हानजाया मामोननो, बाहाय दङ नोंथांमोननो मोनब्रै अपसन। INC, इन्डियान नेशनेल कंग्रेस, भारतीय जनता पार्टी, कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डिया, मुस्लिम लीग। दा बेनि बेलायाव फार्स्टआव इन्डियान नेशनेल कंग्रेसआनो दाजादों, आरो बे समाव मोनसेल'खामोन, बेखौ 1885 आव दानाय जादों, बयबो मिथिगौ। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ भारतनि नैथि राजखान्थियारि हानजा हिसाबै सोर दाजादों, बे जाहैबाय BJP साननो हागौ, बे नङा, CPI माने कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डिया, AF, बेथ' गोदानथार। नैबे मुस्लिम लीग, ML होना दं, मुस्लिम लीग 1906 आव दानाय जादों, बेनि सेकेन्ड भारतनि राजखान्थियारि हानजा। बेनिफ्राय थार्डआव हिन्दु महासभा दङ मोनसे। बेनिफ्राय दङ भारतआव गिबिसिन जथाइ सोरखार जादोंमोन, माने एलायन्स गभर्नमेन्टआ जाजेनदोंमोननो बबे इयाराव, बे जाहैबाय 1977। बाखि गुबुनफोरखौ नायनाङा, बे नङा, 1977 मनार्चि देसाईनि दैदेननायाव बे जाजेनदोंनो। बेनिफ्राय भारतनि UPA आरो NDA सरकार जे होननानै बुंनाय जायो, बेयो मोनसे जथाइ सरकार, मिरु सरकार, ओनसोलारि सरकार एबा राजखान्थियारि हानजानो मा बिलाइ, UPA आरो NDA आलाय। दा बे जाहैबाय मोनफा मोनफा मिरुनि जथाइ सोरखारनि मुं, जथाइ सोरखारनि एबा एलायन्स गभर्नमेन्टनि मुं, जेराव UPA खौ मा होनना बुंदोंमोनलाय, UPA माने इउनाइटेड प्रग्रेसिभ एलायन्स, बेखौ कंग्रेसआ लिड खालामो, इन्डियान नेशनेल कंग्रेसआ, आरो NDA नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स, बेखौ सोर खालामो, BJPआ, भारतीय जनता पार्टिया लिड खालामो। दा बे मोनसे जथाइ सोरखारनि मोनफा मोनफा बिदिन्थि। जथाइ सोरखारनि गोरोन्थि, दानिया जथाइ सोरखारा मा गोरोन्थि जानो हागौ, जेरै जोंनाव BTGD आव सोलिगासिनो दं, आसामावबो जथाइ सोरखार सोलिना दङ। दा बेयावनो जोंना गोरोन्थिया मा थायो, मा जायो नायदो दिनै। दान्दिजोर सरखार माने गोबाव जोरानो, लोरबां सरखारनो, लोरबां जायो, गोलाव समनि बिथांखि लानानै खामानि मावनो हायानो, बाहागो लानाय हानजानि गोहो हास्थायनायनो, माने सोर राजखान्थियारि हानजाफ्रा एलायन्स जादों, बिथांमोना गासिबो गावबागाव पावार लानो लुबैनाय, मिनिस्टार लानो लुबैनाय, EM लानो लुबैनाय, बेबायदि आरो। बेनिफ्राय हारिमायारि सार्थनि खहा जाजानो गिनाय, माने जथाइ सोरखारनि खामानि मावनायाव जथाइ खामानि मावबाय नालाय, भारत हादरनि मान होनायनि सायाव गोमालांबाय नामा, बेखौ नायनो गोबां खरसा जायोनो, ओमफ्राय खरसाया बारा जायो आरो, बयबो बाहागो लानो लुबैबाय नालाय खरसाया बारा जायो। नाथाय गुनबो दं माखासे, जथाइ सोरखारनि गुन नाय, एलायन्स गभर्नमेन्टनि गुन, मोजां खामानि माने मेरिट, दहायनिया डेमेरिटमोन। बाहाय दङ थासारि आरो समजों गोरोबनायनो, बे जाहैबाय हारसिं सरकार दानो हायासै नालाय, ज' जानानै गोरोबनानै सरकार दाबाय, बे जाहैबाय समजों गोरोबनाय। गोसोबादि मावनो हायानो, रावबो हारसिङैनो गोसोबादि मावनो हाला मोनसे राजखान्थियारि हानजाया। ओनसोलारि थान्दै, हारसिं मोनफा मोनफा हारसिं बिजाथि गेलेनानै देरहासारनाय,
बिथांमोनहाबो ज' जाहैयो नालाय ओनसोलनि साफा थान्दै जाहैयो होनदों। हारिमायारि खौसेथिनि रैखाथि जयै मावोबा खौसेथि हारिमाखौ रैखाथि खालामनाय जायो होनदों। रायजोनि धोन रैखाथि माने मा सेभ जायो होनदों माने धोन सम्पतिया हादोरनिया। दानिया गाहायनि बबे खान्थिया सरकाराव बेरेखा हानजा थायो? बबे खान्थिनि सरकाराव बेरेखा हानजा थायोनो अपोजिसन पार्टि थायो? बे जाहैबाय समाज खुंथाइ दं बेयावथ' थाया, राजा खुंथाइ बेयावथ' थाखाथारा, सासे सानै दैदेनगिरिनि खुंथाइ बेयावबो अपोजिसन थाया, माने दैदेनगिरि अपोजिसननिफ्रानो लिडार जानानैफ्रानो ज' जानानै खुंदों नालाय बेयावबो थाया। बेखायनो सुबुंखान्थि एबा फोरजाखान्थि जोंनि डेम'क्रेसियावल' थायो होनदों अपोजिसन पार्टि। दानिया भारतआव उदांस्रिनि उनाव माने उदांस्रिनि सिगाङावथ' गैखाया, इंराजफ्रासो खुंदों। उदांस्रिनि उनाव भारतआव अपोजिसन पार्टि ओंखारजेननाया मा होनदों? सिगाङावथ' इण्डियान नेशनेल कंग्रेसआनो ज' जाजोबदोंमोन। दा बेखायनो मा होनदों 1977आवसो अपोजिसन पार्टिया स्ट्रं जानाय रल लादों होनदों भारतआव। बेखायनो बे 1977आव अपोजिसन पार्टिया मेन रल लानायनि थाखाय मा जादोंनो अपोजिसन पार्टि ओंखारनायखाय बेयाव एलायन्स गभर्नमेन्ट जाजेनदों आरो जथाय सरकार जाजेनदों। दं दहाय मोनबोदोंमोन। भारत हादरा दरसे मा होनो संसदारि हादोरगिरियारि खावसे संसदारि मोनसेबो नङा होनदों। भारत हादरनि खुंथाइ राहाया मा होनो? बे जाहैबाय लेजिस्लेसारा थारमाने भारत हादरनिया संसदारि एबा जोंना माने पार्लियामेन्टारि गभर्नमेन्टसो सोलियो, माने गाहाय मन्थ्रियासो सालायो, हादोरगिरिया जोंना भारत हादरखौ सालाया। बेखायनो बेल' संसदारि। नाथाय हादोरगिरियाबो दङ, बेखायनो खावसे संसदारि साननो हागौ, नाथाय बेबो नङा संसदारिल'। जोंनि भारत हादरनि खुंथाइ राहाया संसदारि पार्लियामेन्टारि गभर्नमेन्ट। दानि नैबेवहाय माखासे सरकारनि बाहागो राननाय खुंथाइ जोंनि भारत हादरनि बेयाव होनाय जादों। मानो होनबा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट जोंनाव होनाय दङ, आरो मोनसे दंबावोमोन काउन्सिल एबा गाव खुंथाइ होननाय जोंनि BTC बादि। दा बेफोरनि नेमफोरखौ खान्थिफोरखौ आर्टिकेल्सफोरखौ मिथिनानै लानांगोन। बाहाय होफानो हानाय जायाखिसै गोलाव जानायखाय, हायोबा उनावहाय होगोन नोंथांमोननो। दा बेयाव नुगोन भारतनि सरकारनि हादर खुंथाइ राहाया गाहाय मोनथाम खोलोब दङ। बे जाहैबाय हादोर गाहाय एबा हादोर सरकार गाहाय, बेनिफ्राय नियाय एबा बिजिर बिफान दङ जोंनिया। नियाय एबा बिजिर बिफानखौ नायोबा जों मोनथाम मोनगोन जोंना माबे मोनसेया सुप्रिम कर्ट, बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय हाइ कर्ट, आरो मोनसेया जाहैबाय जुडिसियेल कर्ट। बे मोनथाम बाहागोआव दङ। दा बे नियाय कर्टनि गाहायाव जोंना माने चिफ जास्टिसआ सोर जानानै दंनो? बे जाहैबाय बेनो गाहाय बिफान, नियाय बिफाननि बिजिर बिफाननि गाहाय। बे जाहैबाय NV रामाना, बिथाङा जानानै दङ NV रामाना, बिथाङा चिफ जास्टिस भारतनि। बिनिफ्राय हादोरगिरिनिखौ नायग्रोदोनि। हादोरगिरियारियाव जोंना हादोरगिरिया गाहाय, हादोर गाहाया बे जाहैबाय जोंना सोर? बि रामनाथ क'विन्द। आरो लेङाया जाहैबाय जोंना V भेंकाया नायडु, बिथां टार्मा 5 बोसोर। दानिया फैदो नैबे गाहायै सरकार गाहाय, गभर्नमेन्ट लिडार अफ द गभर्नमेन्ट। बे जाहैबाय जोंना सोर? बि गाहाय मन्थ्रिया जायो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि। आरो टार्माथ' बयबो मिथिगौ, बेयो माबि लक सभानिफ्राय जायो नालाय 5 बोसोर। दा बेयाव संसदारि सरकार जोंना भारत हादरा संसदारि सरकार जोंना मोननै संसद दङ। मोनसेया मा लवार आरो आपारा जाहैबाय रायजो सभा, लवारा जाहैबाय लक सभा। दानिया लक सभायाव लिडारा सोर जायो? स्पिकार सोर? बिदा ओम बिरला। बिनिफ्राय मेम्बारा गासै बेसेबांनो 543 सा MPफोर माने लक सभानि मेम्बारफोर दङ आरो 543 सा 543। टार्माथ' 5 बोसोर बयबो मिथिगौ। आरो बिनिफ्रायनो सायख'हरो गासैखौबो सोरखौ? सरकारनि मिनिस्टारफोरखौ। प्राइम मिनिस्टारानो जा गुबुनानो जा गासैबो। प्राइम मिनिस्टारखौ थिसनो प्रेसिडेन्टआ, बेखौ गोसोआव ला। बेनिफ्राय बाखि गुबुन मिनिस्टार्सफोरखौ पर्टफलिय'सफोरखौ प्राइम मिनिस्टारा थिसनफिनो, PM आ थिसनो। जास्ट PM खौल' प्रेसिडेन्टआ थिसननानै होनाय जायो। दाना बेनिफ्राय रायजो सभानि फारसे नायोबा नुगोन रायजो सभानियाबो लिडारा सोर? बि चेयारमेन, बिथाङा जायोनो, जेरै दङ भेंकाया नायडु, बिथाङानो चेयारमेन जानानै दं। बेनिफ्राय मेम्बार 245। दा बे 245नि इलेक्टेडआ जायोनो 233आ। बेनिफ्राय 12 साया जागोननो प्रेसिडेन्टआ नमिनेटेड खालामनाय, टटाल 245 जागोन। दा बेखौबो गोसोआव ला। टार्मा बेना 6 इयार्स, गासैबो 5, बेनाल' 6 इयार्स। बेनिफ्राय नैबे मोनसे जोबोद इम्परटेन्ट, थांनाय 2019आवबो फैदोंमोन। बे जाहैबाय मा? भारतआव गासै मोननै लेजिस्लेसार थानाय स्टेटफोरा मा होनदों? माने जोंनाथ' आसामाव मोनसेल' एसेम्ब्लि दङ, लेजिस्लेसार मोनसेल', नाथाय गुबुनफोराव मोननै लेजिस्लेसार दङ, जायखौ बाइकेमेरेल होननानै बुङो। दा बे बाइकेमेरेला जोंना भारत हादराव बेसेबांथा स्टेटआव दङ होननानै सोंदोंमोन। ओमफ्राय अपसना 7 दंमोन, 6 गैयामोन। मानो होनबा 2019 सिमाव 6 दङमोन, 7था दङमोन। दा नाथाय 6ल' जाबाय। मानो होनबा
जम्मु आरो काश्मीरा स्टेटमोन आरो बेवहाय मोननै लेजिस्लेचार दंमोन बेखौ नाथाय सिफायनानै दाथ' इउनियन टेरिटरि खालामबाय बेखायनो बेयाव बाइकेमेरेलनि माबा मिनिं फैला मानो होनबा लेजिस्लेचार गैला इउनियन टेरिटरि जाबाय नालाय बेखायनो मा जाबाय मोनसे माइनास जानानै दा जुदि सोंबाय बायोबा 6ल' जासिगोन आरो बे 6आ मा अन्ध्र प्रदेश बिहार कर्नाटक महाराष्ट्र तेलेंगाना उत्तर प्रदेश बिसोरो माने मोननै लेजिस्लेचार दङ मोनसे स्टेटआवनो एसेमब्लियानो मोननै आरो नाथाय जोंनि आसामावथ' मोनसेल' दा बे दानिया गुबुन हिसाबै जों बाहाय स्टेटनि हिसाबै नोंथांमोना नाय बेखौ सार्च खालामनानैबो नायनो हागोन गुबुनफोराव बेयो जोबोद गोनां माने बबे रायजोआ बाइकेमेरेल आरो गुबुनफ्रा बबेया इउनिकेमेरेल बेनिफ्राय आपार आरो लवार बेसेबां दङ बेनिफ्राय टटेल बेसेबां मा दङ लेजिस्लेटिभ एसेमब्लिफोर दङ माने लेजिस्लेटिभ कनस्टिटुयेन्सिफोर दङ माने मा होनोमोन बेखौ सिटफोर दङ समस्तिफोर दङ बेफोरखौ मिथिनानै लानांगोन मोनफा सोंनोबो हागौ बेनिफ्राय टटेल स्टेटआ जोंना 28 जानानै दङ बेनिफ्राय इउनियन टेरिटरि 8 जानानै दङ बेखौ गोसोआव ला दासिम बेनिफ्राय बे हिसाबै बाव एग्जाम्पल नोंथांमोना होनदों अन्ध्र प्रदेश दहायसो होनदोंमोन बाइकेमेरेल बिनिया एमएलएफोरनि सिटआ 175 दङनो अरुणाचलनिया 60 आसामनियाथ' 126 बिहारनियाथ' 43 छत्तीसगढ़ 90 दिल्ली 70 गवा 40 गुजरात 182 बेनिफ्राय दं हारियाना 90 हिमाचल प्रदेश 68 जम्मु काश्मीर 85 झारखंड 81 बेनिफ्राय दं कर्नाटक 224 बुरजाथार नै बेनिफ्राय दंबावो केरेलायाव 140 बेनिफ्राय मध्य प्रदेश 230 महाराष्ट्र 288 महाराष्ट्रआव 288 बेनिफ्राय गुबुनफोरखौ नोंथांमोना नायदो उत्तर प्रदेशआव 483 दं मा 403 दङ अब्ला उत्तर प्रदेशआनो बांसिन जानानै दङ 403 बेखायनो बियो मोनसे कुइसन जानो हागौ बेनिफ्राय खमसिनथारा सिक्किम जानो हागौ 32 सिक्किमा बेनिफ्राय गुबुनफोरा खमसिनाव गैला खमसिन कनस्टिटुयेन्सि थानाया सिक्किम बांसिन थानाया जाहैबाय उत्तर प्रदेश जों नुबाय उत्तर प्रदेश 403 दङ दा बे मोननै कुइसना कमन जानो हागौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय आसामनिखौथ' हाखायो 126 दा बेखिनि गुबुनफोर आरो आपडेट जाबावनो हागौ बेफोरखौ नोंथांमोनहा उनाव मोनगोन आरो डिसक्रिपसनाव गासैखौबो फ्राय लाफ्रामजोब्बाय नोंथांमोनहा चेक खालाम गासैखौबो मोनगोन एसेनोसै गोजोन्थों।